welcome to my channel Dwimu नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय जोंहानाव दिकेजुलिनि आलासिफोर दंफायो दादिमोन बिसोरनि थाखाय जोंहाना सारदों बाबाया फुङावनो गोजांबाबो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ ओइ बाबाया ना सारगासिनो जोंना ओरै फै Ilai, Maya, Zabra, Ilai. Ya, Nah. Iya, bu nak kamu dong ini. Naga mana beku nak komul karsune. Ma be. Iya. Thâu thabai. Beni sabeli. Kini sanam jabron thabai. जों गामिनि दुब्लिनि भिउफोरा बेखौ लागोन बाबा ना आगारसे मासे लांबावदो होनबानो जाबाय ओइ खावसे लाखाबाय बै गिदिर गिदिरखौ आगार हरसे हनै हमदो रानि हमदो नाया हमदो मासेबानो जासिगोन आयौनो होदो मोजाङै हम Ayo bisa ओरै खर' हमो बिसोरखौ आगार हरदोसै Bohaigan. नोंबो हैगोन Ambu hal. Anu bohal. नै नों नाजों बाजागोन ना बाजाया बाजाहैथां बाजाया मानो बाजा बिखा आगारसै फैदो रानि फैदो जाबायनो नोंबो हैनो होनलाय मोजां हमथार मोजां हमदै हैदो थौ चलाव गाव लाबोआबानो जाया होननाय थारसो बिहाबो दोनहर बेयाव दोनहर जायोनो नांगौ मानांगौ ओइलाय आखाया फैगोन दि फै फैदो बिलाइ मोनजोब्बायानोथ' ओंखाम मोनबानो बे सबायजोंसो फैदो नोंहा जायाबा सबाय सबायजों जागोन सबायजों गावसोरनो मोननै मोनथाम खालामहोबाय थायो थाब जाया Nasi kunci mundur sih undang kuning sarpindah. दे लाय एसे गुंलाय माथो एसे आरो नै दिकेजुलिनिफ्राय मादै मोननो थाखायनो नाबो सारबाय नै ओमफ्राय दा आलु हादों संनो थोसिगोनदां माथो बेनो थोसिगोनथ' आरो हाना बेबि हाथोंसै देग्लिनो नै जोंना मादैया दाबो सिख्ला बायदि दंथारो मादैया साफाथार होनबाल आबा कलेज थांनो नागिरदों बेबि नै एलियन बायदि एलियन बेबि नै जोंना मादैया दाबो सिख्लायैनो दंथारो जेकेटआबो जि गोदानखा दाखालि आं ख्रिस्टमासाव बायदोंमोन बेखौ 800 थाखा लादों मोजां ना नै सबाया आमाया सागासिनो दहायनो बाहेरायाव रुखांबाय बेखौ अरदाबावहाय ओमफ्राय बिथिं आङो नाखौ एवखांगासिनो नै
सबाया ओमफ्राय नै जोंना आमाया सबाय ओंख्रि संगासिनो टेस्टी सबाय ओंख्रिया गोदौगासिनो मादै आलु ओंख्रि संलायबाय दादिया सबाय जाया नालाय आलु ओंख्रि संदों फारसेथिं नै सासेयाहाय दे जोंनि इन्जुरा जि गोसोम नै लोगोफोर गेस गैयि समाव अरदाबाव संनानै जानांगौ नालाय ओंखायनोथ' इन्जुरफ्राबो गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय बेथिं दादिमोना अर सायगासिनो सबाय ओंख्रिया मोनबाय लोगोफोर so much लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय love you all bye bye